लोगोफोर जोंहा फोथाराव मानिमुनि खानो थांनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोन बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बर' ब्लग चेनेलाव बरायबाय लोगोफोर थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट खालामना होदो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर केटलाया मालाय नै केटलाया ओइ फारसेखै दं ओमफ्राय आं ओरैजा दं फोथार मोनबाय लोगोफोर केबाथ'दो जा बारनाया दं बारनाया नोङो मोजा आं नाखौ देनां बागोन नै ओइ बारला इब्रुल थालाय लबा माबा आं एसे लोदोल दोमा सानो हागौ एसे बारलांनो ओंखायनो नों आरो हाया नायावनो आं बारलांसै इले आं बारबायानो एसे मोदोम फिसानो गियोना दे हमलांगौ इनो मोदोम फिसानो मोजां नायनो मा मोदोम फिसा ओंखारलांलायनोसै ओंखारग्रा नंगौ नामा नुला इखौनो गोलैबाय मोजां जाखाबाय मोना फैलाय इयावसो दं गिदिर गिदिर दैयावनो दं जाखै जाबाय लाजायोना माइलि मिथिया गैयानो सब दैज्लां बोथोरसो जादों मेसेंबाबो माइयानो माइ गैयालै बहुद खम बेफोर बुस्थुआबो माइ गायसोदोंना जेराव जेराव थायो दुब्लियानो माबा जाजोबना दं माइ दैज्लां बायसा बेयावलाय बावनोलाय नागिरामोन ना उठाव लाफादो माया Okay. मानिमुनि खानो मोजां मोनथारा बिदि हाग्राखौ जायाखै जायाखै जाथ'आखै र' हायथ'आ ज' खावथुनाव जालांबाय मानिमुनि गायसिलायदो दावबाबो एसे माबा मोख्रेब मोख्रेबथार मासे मोजां दे हनै हांसो बायगोन दा बायगोन दा पाका